हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआव मा खौरांफोर दं नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। भिडिअआव माखासेया नोंथांमोना मिथिखानायबो जानो हागौ, माखासेया मिथियाबो जानो हागौ। दा बेफोरखौ नोंथांमोना गासैखौबो नायगोन होनना मिजिंथिबाय। फार्स्टआव नुनो मोननाय जादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मिरुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिनि बिबानखौ बिथां किरण बर'नो होनाय जाबाय होनदों। दा किरण बर' बिथाङा सोर नोंथांमोना मिथिखायो, अदेबानि मिथियाखैब्ला नोंथांमोना नुनो मोननाय जादों। दा बिथाङा थांनाय 2017 मायथाइयाव खोला आफ्रिकानि डरबानाव जानाय मिसेस इउनिभार्स बादायलायनायाव मिसेस इउनिभार्स एक्सक्लुसाइड बिमुं मोननो हानाय बिथां गेदेमामोन। दा बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बावैसो जयेन जाबाय होनदों आरो बिनि उनावहायनो बिथांनो दा मिरुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिबान होबाय होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा बिनि उनावहाय नेक्स्टनि खौराङा मा नोंथांमोनहा नुनो मोन्दों। महाराष्ट्रआव गोथै सह मोननाय जादों होनदों। महाराष्ट्रनि जलगांव सिभिल हस्पिटालाव बावैसो सान सिगां एबा 8 सान सिगां सासे रोगि गोमानायनि खोथा नुदोंमोन होनदों खौराङाव, आरो बे रोगि गोमानायखौ नागिरै दासिमबो मोननाय जायाखैमोन। नाथाय दिनै अदेबानि 10 जुन खालि बे गोमानाय बिथांखौ हस्पिटालावनो बाथरुमाव थैना थानाय अबस्थायाव मोननाय जादों होनदों। बिथांनि गोथै सहखौ बोखांनाय जाबाय आरो बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिभ दंमोन होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा बिनि उनावहाय नोंथांमोना नुदों साख्रिनि रादाब। साख्रिनि रादाबाव नोंथांमोना नुगोन आसाम पुलिसनि बे आसाम पुलिसनि दा आसाम पुलिसनि बिफानाव गोदानै साख्रि ओंखारदों। दा बेवहाय मा दङ बेयाव नोंथांमोना डिटेल्स नायना लानो हानाय जागोन। दा बेखौ आङो अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टआव लाना थांनि नोंथांमोनखौ। अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टआव जुदि नोंथांमोना थांगोन नुनो मोनगोन बेबादि मोनसे। दा बे जाहैबाय आसाम पुलिसनि बबे बिफाननि नोंथांमोना दिन्थिना होगोन फारियै। बाहाय नुनो मोननाय जादों डाइरेक्टर अफ सिभिल डिफेन्स एन्ड हम गार्ड्सनि थाखाय बेयावहाय मोननाय जादों। दा बेयाव मा दं नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। दा जेनेबा बाहाय नुनो मोननाय जादों जे नोंथांमोनहा सिगाङावनो बेखौ एडभार्टाइज खालामखानाय होनदों 2019 मायथाइयावनो, नाथाय दासिमबो बेखौ रिक्रुइटमेन्ट खालामनाय जायाखै जिहेथु। आरो जायफोर बिथांमोना खालामखानाय बिथांमोना आपडेट खालामना लानो हागोन, आरो माखासेया जायफोरा गोदानै खालामगोन बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बेयो दिनैनिफ्राय जागोन एप्लाइआ। नोंथांमोना नुदों 10 जुननिफ्राय जादों, 10 जुननिफ्राय 30 जुनाव लास्ट डेट होनदों। दा बिनि उनावहाय बेयाव मा दङ नोंथांमोननो दिन्थिना होनि। फार्स्टआव केटेगरि वाइसआव बाहाय नुनो मोननाय जादों बा कनस्टेबलनि थाखाय डिटेल्स केटेगरि वाइसआव जोङो आनरिजार्भआव दङ मेल आरो फिमेल टटेल 331। ओमफ्राय SCआव दङ 13 फिमेल 30 मेल, बे हिसाबै 43 सा। बेनिफ्राय ST हिल्सआव दङ 28 सा, ST प्लेनाव दङ 49 सा, टटेल 451 सा नांगौ जाना दङ। दा बेनि बेलायावहाय नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन फारियै इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव नुनो मोनदों। इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव नुनो मोननायाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों सासे सिटिजेन जानांगोन निगरानि, बेखौथ' बयबो मिथिखागौ। एजआ जाहैबाय 18निफ्राय 38 इयार्स होनदों। 18निफ्राय 38 इयार्स दासिम अदेबानि डेटखौबो होना होदों, नङाबा नोंथांमोननो नुदों बिफर नैबे जानुवारि 2002 जानुवारि 2002नि सिगां नङाबा 1982नि उनावहाय जोनोम जानाय जानांगोन होनदों जानुवारिनि। दा बिनि उनावहाय रिलेक्सेसन मोनगोन जायफोरा जोंहा ST बा STH आरो हिल्स मोननैबाव बा SCआबो मोनो 5 इयार्स। बेनिफ्राय OBC MOBCआव 3 इयार्स मोननाय जागोन रिलेक्सेसन। बेनिफ्राय मिनिमाम इडुकेसनेल क्वालिफिकेसना नुनो मोननाय जादों HSLC हथात मेट्रिक पास। आरो बेनिफ्राय आदार क्वालिफिकेसन जुदि नोंथांमोनहा दङबा होनो हानाय जागोन हमगार्डनि ट्रेनिं सार्टिफिकेट नङाबा NCCनि सार्टिफिकेट, नोंथांमोनहा बेखौ होनो हागोन। बिनि उनावहाय फिजिकेल स्ट्रेंथआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों मा दङ बावहाय नैबे हाइटआ मेल आरो फिमेल नुनो मोननाय जादों। जेन्डार हिसाबै जेनेरेल OBC MOBC बिथांमोननि दङ, बेखौ बाद होनानै जोङो ST B नाम्बारनिखौ नायबा नुगोन। ST प्लि आरो ST Hनि थाखाय नुनो मोननाय जादों। मेलआ 160.02 सेन्टिमिटार हाइट गोजौ, फिमेलआ 152.40 सेन्टिमिटार। बेनिफ्राय चेस्ट नोंथांमोना नुदों ST हिल्स बा STनि थाखाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बाहाय 78 सेन्टिमिटार बा 83। बेफोरखौ नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामो बिथांमोना मिथिखायो, आरो बेखौ कमप्लिटलि नोंथांमोना नायना लानो हानाय जायो गावबा गावनो। बेखौ PDF फाइलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, बेयाव थांनानै नायबानो जाबाय। अनलाइन एप्लाइ जागोन।
अदेबानि दासिम बेखौ नायनाय समाव आङो बेनि वेबसाइटआ एप्लाइआ अन जाथ'वाखैमोन। नोंथांमोना उनावहाय चेक खालामबानो जाबाय। 30 जुनहालागै दंहैखायो जिहेतु। दा बेखिनि नोंथांमोना नुनो मोननाय बादिब्ला जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोनहा बेखौ नायना लाफिननो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं, PDF फाइल खनसे बुंबावदों। बिनि उनावहाय नोंथांमोननो उननि खौराङाव बारलांदिनि। उननि खौराङाव जेलाना बारलांगोन नोंथांमोननो मोनसे खाबु होनाय जादों जायफोरा गथ'फोर स्टुडेन्ट नोंथांमोननि बेलायाव जायफोरा इंलिश सोलोंनो गोसो होन्दों। इंलिश सोलोंनो गोसो दङब्ला लिरनाय बुंनाय बे आरो नङाबा बिनि सोलोंनो थाखाय नोंथांमोना न'आव थानानै बिजाब बायनाय, बिजाब अनलाइन बिजाब दे अनलाइनजोंनो नङाबा भिडिअ नायनानै एप नायनानै वेबसाइटआव नोंथांमोना ब्लग फरायनानै गासैनिबो खाबु दङ बेयाव। बेनि थाखाय आं डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदों, बेजों थांनो हागोन। नङाब्ला आं मोनसे दिन्थिना होग्रोनि मा दङ बेवहाय। बेखौबो आङो गाव गुबै वेबसाइटआव लांना होनानै दिन्थिनो नागिरदों। गोबाङानो मिथिखायोबो जानो हासिगौ बेखौ, मानो होनबा जोबोद पपुलार जाबाय बियो। दा बेयावहाय नुनो मोननाय बादिबा नोंथांमोनहा नुदों न'आव थानानै बोरै फरायनो हायो बिनि सोमोन्दै। दा बेनि वेबसाइटआ spokeninglish.guru। दा बाहाय थांनानै नोंथांमोना मा फेसिलिटि दङ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। भिडिअ जुदि नोंथांमोना बिजाब बायनो गोसो दङ बेयाव बिजाब बायनो हानाय जागोन। इबुक बायनो डाउनलड खालामनांगौबा डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन इबुकखौ फ्रियावनो, आरो नङाबा बायनांगौबा बायनो हागोन। अनलाइनजों जागोन, आरो नङाबा नोंथांमोना ब्लग फरायनो गोसो दंबा फरायनानै बेखौ नायनो हानाय जागोन। आरो एप इनस्टल खालामनोबा एप इनस्टल खालामनो हानाय जागोन। आरो भिडिअ दङ, भिडिअखौबो नोंथांमोनहा बेवहाय वाट्च खालामनानै बेवहाय नायनो हानाय जागोन आरो। दा बिनि उनावहाय नोंथांमोनहा फारि फारियै बेफोरखौबो नैबे अनलाइनावनो सेलेक्सन खालामनानै गावबा गाव इंलिश नायनानै लानो हानाय जागोन, इंलिशनि बिजाबफोरखौ। दा बाहाय बे जायफ्रा इंलिश फरायनो उन्दैफोर बिथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट बियो। इंलिश सोलोंनो गोसो दङबा दा बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन खेबसे। मबाइलाव नायनानै जेबो नङा, मबाइलावनो लानानै नायबाय थानो हायो जिहेतु। बिनि उनावहाय नेक्स्टनि खौरां नोंथांमोननो लाबोनाय जादों जोंनि आसामनि कभिड-19नि थासारि। कभिड-19नि थासारिनि बेलायावहाय जोंनियाव नुनो मोननाय जादों दहाय सानजौफुआव आपडेट खालामना होदोंमोन बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रिया। दा बाहाय नुनो मोननाय बादिब्ला गासै 42 गोदान केस मोननाय जादों होनदों। बिनिनो नगावआव 19, क'क्राझारनिफ्राय 16 दङ होनदों। बेनिफ्राय लखिमपुराव 4, जरहाटआव 2, धेमाजियाव 1 मोननाय जादों। दा बेजों हिसाबै गासै दा बर्थमान एक्टिभ केसा 1987 दङ। बेनिफ्राय टटेल केस जानाया 3092 जाबाय, डिसचार्जआ 1097, थैनाया 7 जाबाय। बेनिफ्राय 3 माइग्रेट जालांनाया दाबो दङ। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन खौरांनि थाखाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हानाय जागोन, नटिफिकेसन थुनानै लानांगोन। डिसक्रिपसनाव गोबां लिंक दङ, बेफोरखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।